যত টাকাজলানি যারা টিপ্রাসানো হামজাগে দংনাই বড় যত মিডিয়াম বিসংতে অবগো হাইনাই 14 তারিখে চিনি যে ডিমান্ড দংমানি চিনি ইস্যু দংমানি सारा त्रिपुरा बिथिंनो चिनि एसडिएम खाय आकाबा भिडिअ जों कायसा मेरला नाम साबमिट खालामनाय दङ जों वानसुका दिनै जे मिटिं आसमानि यागुला चिनि बिसि मनिटरिं बडी चेयरमैन दङ ते अञ्चल कमिटिनि जरा प्रेसिडेंट सेक्रेटारि दङ तिने चिनि ते आगे खसाम जे ब्लॉक कमिटि दङनि टिडब्ल्यू कमिटि दङ वाइटि कमिटि दङ बरनो ते सिना चिनि इ टाका जलने एटलिस्ट मिनिमाम जों 5000 बर नखानाय आर तेबो गोबां जों नखाना नेने वानसुबि दङ 17 गुलगाटिबो जों मिलायनाय प्राय 10000 बरक दैनाय जों एसडिएम अफिस जों दिनो मेमोरेन्डाम साबमिट खालामनाय वानसुबि दङ कारण तामहिनबा चिनि टाकाजलानि थेके परिबेसिन थेकेनो जों सारा त्रिपुरा बेपि राज्यनो इ त्रिपुरा राज्यनि बरनो फंनाय दाफन बबाग्रानि जे थानचा हेमान थानचा लगे दङ बबाग्राबो जे सेन्ट्रल गभर्नमेन्ट एकर्ड साइन दङ माने जेतो दिन आबनो इ त्रिपुरा राज्यआव लागु खालायासक सक्सेस खालायासक चिनि जाबानो मथाखला हामबाय जतो Takarjala block committee by Inja, Bukri community holo, Jay Chung, Buskang Soda Tari, Master Jim, Kaisha, Edisha Ariani, Job to Amsanati, and Kaisha, SDM level of Deputation to land everything. Coca Hache, some job to Simona, the Prasara, some job on a Tanamosomo. যতন থাংনামো সঙ্গে যে ও থাংনামো সঙ্গে প্রোগ্রাম খাইফেনা ও প্রোগ্রাম কে আলাদা ও প্রোগ্রাম তাঙ্গে আলাদা হাঙ্গাই ত্রিপুরানি নং মিডিয়ানি বিষয়তে যে যতন নুগো যে শুধু ত্রিপুরা মথানো সিবিসে কেবেং লাইয়ে কক সালাইমান সঙ্গে অমাহাই চিকন চিকন গোबां मा आंचलिक दल दङ बरनखौ कनफन सेमे যতন साइटआव बुखुबायसिनि जे अमाहाय विलेज कमिटी तांगाय खाया तांगाय बाय इलेक्शन खाया अबनि बागैनो जोंखे सानामो जमाने जों जे उपनिर्वाचन अंखा विधानसभा अंखा लोकसभा अंखा म्युनिसिपालिटी अंखा पंचायत का विभाग अंखा फियाबा विलेज कमिटी इलेक्शन अंखा अबनि बागैनो चिनि महाराजा प्रदुत किशोर बिनि नेतृत्वजों जे कोटो केस खायमान परे कोर्ट अलरेडी साख्लाय रजा साख्लाय रेवै जोंनो डिसेम्बर बा जानुवारि बिसिम नांना इलेक्शन मा फाइनाय साख्लाय माने मुताबिक जों ताबो खालायजे गया अबनि बागैनो चिनि मेन डिमान्ड बोबाग्रा सिद्धांत नाहाका तिप्रासार मा सुदु असय दुसबेलाय गय आंदोलन खानि ता दं केबो ग्रै अबनि बागै बोबाग्रा नायखा तिप्रा मथानि सिद्धांत नाहाका तिप्रा मथा जों जेता चिनि नाहार मुक्ति प्रासन मथांनानि बागै दासिमनो ग्रेटर त्रिपुरा लैंड हागे त्रिपुरा लैंड मा एखे जों आसुबिदा दंनायबा चिनि जेता मान थायरन जों खिबिरिसिनाय अब कोन दिनांगमिया अबनि बागैनो आबगनानि साथा जों थांमानि लामा त्रिपुरासारने मथांजाकना लामाना तयै जों 14 तारिखआव त्रिपुरासारनि हामारिनि बागै विलेज इलेक्शन मा खायनाय विलेज प्रत्येकटा विलेज कमिटी इलेक्शन आरनि जारा चिनि त्रिपुरासारनि मान थायसकतैनो जों ठीक मते सामु खालायमानाय ताबुक जुदि सामु खालायदोंमाने ब्लक लेभेलाव कुनु दाम जायगा कुनु मानि जायगा अबन बगैनो सामु खायनो थाखाय कुनु पोस्ट कायसा नों अरन इलेक्टेड नों अबन बगै कायबिनि रेसपन्स आलादा अबन बगै विलेज कमिटी नांगौ अबन बगै विलेज कमिटी मा खायनाय ताइबो कायसा चिन बलायखि नांगौ माने अनेक बोसोरनि डिमान्ड जेना चिनि एडीसी एरियानि जे विलेज दंमाने बुखुकबाय अब गभर्नमेन्टनि कतेके खोदा खालायजा तो फिया बुखुक बाय गोबांनो जेनेरेल घोषणा खालायखा जों नायमोन आबनो आइसा एडीसी एरियाव नमा दानाय एडीसी एरियाव दावै जों जे ओ विलेज कमिटीआव जुदि बंग थिनबो निर्वाचन मा खायनाय अब तो बोबाग्रानि टारगेट 125 तम संविधान संशोधन खालायै जे एमेन्डमेन्ट मा खायनाय आबो सबले चिनि डिमान्ड बा अ जागाव गोबां मा बरक तुक तागे चिकन पार्टी केबें लायो सालायो बोबाग्रा नाके ग्रेटर त्रिपुरा लैंड क्रिका बा निने अरने खर्च खरने जे बुबागार नेतृत्व खालायनांगौ जोंया निजिनि इच्छाथाय खालायनांगौ बर किसे कक सावो फिबा अमतैया बुबागारना कारे त्रिपुरानि इतिहास साबो दं आनु सादि फनक दिनर मीडिया रक सेमान बुबागारनि साराता केबो ग्रै बने बागैनो जों नांगौ ओ जे तिनिनि